लोगोफोर गुड मर्निं जोङो दिनैहाय वेडिं केक मोनसे होफैदों आरोना लोगोफोर केकआ नैबे ओमफ्राय माने जोङो एकदमबारे फैबाय फुङावनो ओमफ्राय दा नेयै बिदि जालायबाय 11 दासो गदों गेजेरानो ओमफ्राय दासो फैगासिनो नै ओमफ्राय जोङो साजायनोसै बेखौहाय दोनहैनोसै बाहेरायावहाय नै टेबोला बेयावनो दङ टेबोलखौ लानो नोङो ना आं लानोसै Udah. Bekas dong. Nemu dah dong ini yuk. Bego, wagdan jaudan na. Kira ni pun labu ay. No ay. Này lại. Video nak kau gerak. Deh. Godan kamari. Smile. Smile. Ini pun tinggal di mana ni? Lại là một cái lồng khay hộp lại lên. Đúng rồi. Đúng rồi. Đẹp trai Hồng ơi. Congratulations. Thank you. Happy married life. Already haba होखांबाय. दायो हाबानि गासै खामानिया जोबनायजों लोगोसे मोखाङाव थानाय केकखौ रंजानाय गोसोजों आरोबाव हाबानि मुङाव जेब्दा बसुमतारी आरो मुक्तारानीनि जि हाबानि बे मोखाङाव केक दङ बे केकखौहाय हानो थाखाय बेयाव जोङो गसंबाय. Nani, nunggu jangan lebih baik. Iya, menjaga matu, menjaga baik. Isi menjawab. Siapa pun dah, Nani. Dah, siapa pun dah. Oh, ini kan ada tu. जोङो दिनैहाय आंनि लोगोरि स्टेन्ड बायनि हाबा जानो थांनो लोगोफोर थांगासिनो दहायहाय जों केकखौ हैखांबाय नालाय ओमफ्राय दा लेट जाबाय आरो जों फैनाया ओमफ्राय दासो जोङो नै 2:53 जाबाय दासो जों थांगासिनो हाबा जानो ओमफ्राय आंजों लोगोआव नै लोगोरि बेबोथ' हौवानि लोगोरि दा हिनजावनि लोगोरियावहाय हाबा जाहैनो थाङो आरो जोङो ओमफ्राय ओरैहाय दं नै मा जायगा हाबाया दादगारिनो माबा जायगा मिथिला आंबो मिथियाखै नालाय ओमफ्राय दा माबायदि जादों नायनो लुबैसोबाय आं देलायनायफ्रा माबायदि देलायदों ओरैनो साइजखा आंहा लोगो wah nih ada ayah jalan dia
थांसै गेटथिं हाबखानांगौ माथो India Gate iya India Gate. आच्छा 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 इन्डिया गेट बियो Nih, apa nih? आयै लियाया नै फन खालामदों थांगासिनो खोन्थार थांगासिनो Udah deh. Gari. Anggasin. Oh, जों ज' खानो nih. Tanggasin dong. Tanggasin dong. नायनो लुबैथारबाय आं नोंखौ नायनो लुबैथारबाय मानो नुवा जानोहाय साइज खालामनाय गुफुर गाननायखौसो नुला दा गुफुर गाननायखौसो नुनाय नंला नुवालै मा बुहुद बायदि नुलाय मोनसिगोन Oh, nih das masa Bapak dat gari. Bajar. Oh, deh. Lah Bhutan Gate nih, Bhutan Gate. आच्छा India Gate बारनानै Bhutan Gate. Bhutan Gate सफैबाय आरोना आं मिथियामोन नालाय ओंखायनो Bhutan Gate ini आन्दायदों ओरैनो लेफ्ट साइडजों थांगोन जों. आं मिथियामोन नालाय आन्दायदों इयाव बाजार जायो नामा बाजारा ओइजों दङ. बेजोंहा एसे खोलाजों. बे मा टाउन बेयो Datgari, main Datgari iya. आच्छा इयाव मम मोनजायो होननाया नोङो Oh. मोनजायो दा Oh. होमबालाय मम जानांगोन मालाबा जाफैनांगौ Belai. Welcome to Bhutan. Royal Bhutan. भुटान ना Royal Enfield Bhutan. भुटान ना भुटान Bhutan. Belai. Gelefu. Gate. जों दा बेजोंहाय सिबलांनायसै आरो नै. आयौ बे वालानो भुटान बे बेनो इन्डिया. नोंखौसो माथो हौवाखौनो नुबाय दा. माबा सानैबो हौवा गोदान बायदिसो एखे जाफैदों नै आं देखायनो दे नोंसो हौवाखौनो नै सानैजों एखे हौवा गोदानसो नायलाय सानैजों हाबलांसै जोङो नै गेटनिफ्राय Lu kameramen? Videographer ना फोटोग्राफर? दासो खेबदों आं भिडिअ आयो मा समायदों जाना हो मोजाङै जोंनि स्टिल खायसे गोमाजेनबाय आरो सासे नै बिनाबा माला जायोथाय नै आयो आंनि लोगोआ गोजानाव फैबा लोगो मोननाय नंला दा एबारै फैबाय हाबफैनोसै ने मालाबा भुटानफ्राव फैबाय बेरायफैया नै बिथाङा केमेरा खेबगासिनो इस वाव नायना अयहासार हिटरजोंनो साफानो बरिया दा स्ट'रि नायनाय सिलाया बे नामानो दि नोङो आं स्ट'रि टेग खालामनानै होगोन आं दा स्ट'रि आयौ जासुलि होननानै दा स्ट'रियाव नाय वाव बेखौ बरिया नुदों ने जासुलि होननानै स्ट'रि होगोन आं दा अरेन जौगोन देखायनांगौरा औ नै अयथासार मोजां नुदों नै मोननै दङ नै नायसाय दायो जोङो हाबानिफ्राय थांफिनगासिनो लोगोफोर न'आवहाय गोथाव जाना फैबाय नुखाबाय लोगोफोर दा थांफिनगासिनो जोङो न'आवहाय बेनोसै लोगोफोर दिनैनि ब्लगा बाय बाय